लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे लाइमोन आफाद, आइजो आफाद जथायैनो खुंनो लानाय दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि दिनै जों लादों बेवहाय सोनाबख'राव गेलेग्रा फोथाराव। दा जोङो गिबियावनो माखासे बादा बेखेवनाय जादों। गिबि जोङो थां हाबफै माने जानाखि मेन गेट बेखेवबाय जा गावबुरा बिन'द माने बर' बिथाङा आरो लोगोसे गाहाय सायनासालिखौबो मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मलेन्द्र नार्जारि बिथाङाबो फैनानै बेखौ बेखेवना होदों आरो लोगोसे माखासे बादाफोरखौबो बेखेवनाय जाजोब्बाय। फ्राय माने जोङो दिनैनि जानाखि सेथि हाबाफारियाव फुंनिफ्राय लानानै साब सिखोनखौ लानानै गासैखौबो जोङो फ्राय दासान्दि माने मोनफ्रोमबो बादाफोरखौ बेखेवनाय हाबाफारिया जोबजोब्बाय। जोंनि जानो गोनां जानाखि सावरायमेलफ्रा 12 बाजिनिफ्राय जागोन। जोंहा गागि आफाद दङ, माबा आन्सलिकनि, लोगोसे लाइमोन आफादनि दं, आइजो आफादनि दङ। बेखौ जोङो 12 बाजिनिफ्राय आराम्भ' खालामगोन। दा जोङो माखासे आलासिफ्रा फैगासिनो दङ, हयथ' माने ट्रेननि समायाव जोंनो खिन्थाहरगासिनो दङ। जों बिथांमोनखौ रिसिभ खालामगोन आरो साफ्रोमबो जोंनि भक्तफ्रा फैनानै दा लासै लासै फैगासिनो दङ आरो बेवहाय गाजा गोमजायै खुंनाया मोजाङैनो जागोन बेखौ जों हास्थायदों। जिहेतु दिनै आरो गाबोन गारि बन्द' फोसावदों, बेयो सावरायमेलाव माबाफोर प्रभाब खोलैगोन नामा? माखासेयाव एसे उसुबिदाखौ फोरमायहरदोंब्लाबो जोङो प्रभाकरनि जुगेदि जोङो रायलायदों आरो जोङो फैनायाव जोंनिफ्राय ट्रेननिफ्राय फैयोब्ला उसुबिदा जाया आरो साफ्रोमखौबो जाहाथे फ्लेग लानानै फैयोब्लाबो गारिजों फैयोब्ला उसुबिदा जानायखौ जों नुवाखै। बेवहाय जोङो प्रभाकरनजों रायलायगासिनो दङ। दा बेवहाय जोंनाव जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै जों सानो।